culture kaise law tai kaise ke ritual abo kaisi ni kok sunglai bo kaise culture si जों जेसेबां उन्दै कायनो सिगाङाव कक सङो ओंखाय गोबां ट्राइब रक कक सिंगारावबो दङ साब्रुमो त्रिपुरा रक कक सिंगाव त्रिपुरा दंसायमिया 5 বছর दंफ्रु 5 বছরও प्रायनो हरनो बन कालिबारिङो गाताबो खे ता किसा बरक जक दंफानो जुदि न आबो सोसाइटियाव जुदि डिक्लेयारिं आंखाय नुखुं खाका हने जुदि डिक्लेयारिं खाय समाजे एक्सेप्टेबल या एक्सेप्ट खाजि कायजा खाने बरक हनियाता गाबोगै आबो कायसे ल ता किसके रिचुअल अबो आबो ख्रिस्टान पांथों हिंदू पांथों कायसा धर्मनि बै कायसे खायनांनाय आबो मुस्लिम पांथों आबो के रिचुअल कायसे धर्मनि नियम ति कायसे खायनांनाय गाबोगै दिनिनि का कक सुमुंखाय जों ख्रिस्टान नीति आ रिचुअल कालेबारि बमतिंनाय आबोगे बिगिनिं बुफ्रुसें कालेबारि जों बाइबेल नुमाखाय या फांगो ओ पृथ्वीरो बरफ करि ताबो पृथ्वीर बरफ बेसेबांखा 7 बिलियन इस्लाइते साका कुथि 100 कुथि के 1 बिलियन आबो हाके 7 बिलियन ताबो पृथ्वीर बरफ बांगो आबो से साका काताबो या फां अबो तो बरफ बांगि सासे काओ किनु या फांगो बरफ काइतल जेफ्रो स्नामप्रो ओ हानोखा तिमा तिजरां स्नामप्रो कुनो बरफ रे बिनि सें सामानि दङो जेफ्रो आ सें सजाकनाय बननो काइतल पुइला तामुहि सांगाकै अजाबो साव बरफ साइसुं सुसुको तंगनि हामिया आं बबाय मोसांग्रि बनसुबनाय प्रसेस होनाय पुइला काइतल सेलानो स्नामका हाबायतागै लामा जेनाकि स्ट्रीट खलारका पुइला सेला काइतल आदम जों आदम बाहायके साइमेनके 10 বছর পর लोक गणना खाइफ्रुबो आदम सुमारि हेदिबा आदम पृथ्वीनि पुइला बरम आदम सुमारि माने गणना ताबो आबो ख्रिस्टान परंतों हिंदू परंतों अबो आबो जत वालो सबदि माने आदम सुमारि अबो इंडिया सिमु नामति आदम सुमारि पृथ्वीनि पुइला बरफ सामने आदम सुमारि माने गणना आदम सुमारि 10 বছর পর रा के सारखै